Second 2020 Sri Lanka Afghanistan सातथा मोनानि दिनैनि गेमखौ नायलांसै बोरै गेलेयो नायदो 49 नि प्राइस 49 आव बेसेबां प्राइस नायदो नेटआबो बिराद स्ल' जाहैबाय प्राइसखौ नायलायनो 49 आव बेसेबां प्राइस दं नायलांबाय थादो प्राइसखौ बेखिनि आरो प्राइसआ नायलांबाय प्राइस 49 नि 39 नि दं 20 ताकानि दं 21 ताकानि दं 150 नि मोनगोन 1.75 बिदिनो आरो बिदिबा बोरै गेलेयो नायदो दिनैनि खेलखौ नायलांसै नायदो नायाव खिथाखायो फारसेनिफ्राय नायलांदो फिसआ बेटिं फिस दोनना गड फेसारफोरनि गुड मोजां आरो बलारफोरनि दिनै दंखायो नायदो बोरै गेलेयो बेटिं फिस लिरनाय दंखाजोबो टप प्लेयारफोरानो दिनैनियानो नायदो नायबानो जाबाय बिसोरनो प्लेयारा फार्स्ट बुगोन सेकेन्ड होखाजोबखादों नायलांदोल' आरोखि नायबानो जाबाय ओमफ्राय टप प्लेयार बिसोर जाहैबाय टप प्लेयार सासे सानै साथाम साब्रै साबा सयजना बे टप प्लेयारा बेनो आरो बेखिनियानो ओमफ्राय नैबाव पिकआप नैबेयावहाय नायदो बिदिबाथ' टिम बानायसै एबारावहाय टिमखौ बोरै बानायो बेखौ बानायबाय एखौ होबाय बेखौ होबाय एखौ होबाय थांबाय नायदो ओमफ्राय नैबाव होदो नैबेखौ होदो एखौ होदो बास इनिफ्राय फैदो नायदो दाना टिमा एबार आं होनोसै जइन खालामसै आं 49 आव खेलाखौ होनोसै नायदो नोंसोरबो गेलेदो आंहा टिम मोननै लाहैखाबाय आंनि टिमखौ नायनो हागोन नुबाय बे मोनसे ओमफ्राय मोनसे देरहाबा मोनबाय आरोखि होबाय जयनिं बिदि खालामदो जयनिं होदो जाबाय जइन नोंथांमोनहाबो गेलेदो बास आंना टिमा जाबाय मोननै होबाय बास नोंसोरबो गेलेदो थिग बेबायदिनो गेलेनांगौ ड्रिम 11 खस्थ' गैया बहुत खेल दं बास बाय